हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय जाबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायलांगोन होननानै। एक्सुवेलि नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। स' नोंथांमोना दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों मिथिखाबाय जानांगौ भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो। स' लोगोफोर, भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालाङोब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दे। जोंहा बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेला आगोमा रुवाथिनि इपिसड 14खौबो दायो रिलिज होना होबाय दे लोगोफोर। एक्सुवेलि लोगोफोर, जाय जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे आगोमा रुवाथिनि इपिसड 14 भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। स' लोगोफोर, बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै होदों दे लोगोफोर। स' लोगोफोर, जोंहा बेबायदिनो माखासे फैनो गोनां इपिसडफोरखौबो नायबावनो थाखाय नोंथांमोना बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाव थांनानै चेनेलखौ सापर्ट खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्ला बिथांमोना थाबैनो माखासे फैनो गोनां इपिसडफोरखौबो थाबैनो रिलिज होना होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोन, इपिसड 15 भिडिअआ रिलिज जायोब्ला नोंथांमोननिसिम मोनसे गुबुन भिडिअजों आरो आपडेट लाबोबावगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थाथ'बानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर।